गोदान बोसोरनि थाखाय गासैखौबो खुलुमनाय बावहरबाय लोगोसेनो जों गासैबो बेयावहाय फैनानै गोजोननाय मोनो खुलुमबाय পৰা আহিছো বহুত বেছি ভাল লাগিছে নতুন বছৰ সকলোৰে ভাল কামনা কৰিলো লগতে নিজৰ আপোনালোকৰো ভাল হয় তাৰে কামনা কৰি ভগৱানৰ ওচৰত আহিলো নতুন বছৰৰ শুভেচ্ছা থাকিল সকলোলৈকে खुलुमबाय नोंथांनिसिम दिनैनि नैबे हिरिम्बा गोथार बाथौ थानसालियाव 2024 मायथाइनि बे गोदान बोसोराव लोब लोब जोंनि दुलाराय बाथौ धोरोमारि बर' सुबुंफोर लोगोसे गुबुन हारिनि सुबुंफोराबो बेवहाय थानसालियाव इसोरखौ मोननो थाखाय गोदान बोसोरनि बेयाव बयबो सुंग्रिनो फैदों दा बेवहाय जोङो हिरिम्बा गोथार बाथौ थानसालिजों लोगोसे सिनाखना बियाब बाथौ माइनाव आफादनिफ्राय जोङो दिनै बे थानसालियाव जिरायनानै दङ लोगोसे जोङो बे 2024 मायथाइनि जोंहा गांसे फानजामुथि बानायदों बे फानजामुथिखौ जोङो बयखौबो जोंनि दुलाराय बाथौ धोरोमारि बर' सुबुंफोरखौ जोंनि फानजामुथिखौ अनसायनो थाखाय बयखौबो खावलायदों लोगोसे जोङो बे फानजामुथिखौ बानायनायनि गुबै थांखियानो जादों जोङो नैबे गोथार हिरिम्बा बाथौ थानसालिखौ आरोबाव जौगानायनि लामायाव लाबोनो थाखाय जोङो नाजादों बियाब माइनाव आफादनिफ्राय गोजोन्थों हिरिम्बा बाथौ थानसालियाव दिनै जेनेबा गोदान बोसोरनि 1 थारिख हिसाबै नोंथाङाबो फैबाय माबायदि जों मोजां नांदों फैनानै दिनै निजेखौनो गोसो होथारै मोजां मोदै मोनना लादों आरो इसोरनि सायाव जों जि आखिरबाद बे मोनगोन होननानै आसा खालामदों आरो खुलुमबाय दिनै 2024 मायथाइनि गिबि सान बायदियै गुबुन गुबुन सुबुंफोरा जाबायदि बोसोरा मोजाङै बाबेनलांथों होननानै गाव गावनि गोसो नागिरनाय बायदि गोथार जायगाफोराव थाङो थिग बेबायदिनो आंनि फिसा हिन्जाव आरो बिसिखौ लानानै आं हिरिम्बा बाथौ थानसालियाव दिनै सफैनानै जोबोर मोजां मोनदों गासैबो सुबुंफोरा गाव गावनि न'खरनि आरो गावनि लोगोसे समाजनि मोजांखौ हास्थायनानै दिनै बाथौ बोराइनि सेराव आर'ज गाबनायखौ नुनो मोनदों जोंबो बेबायदिनो बाथौ बोराइनि सेराव गासैबो समाज आरो जोंनि जायगानि मोजांनि थाखाय आङो आर'ज गाबदों जाहाथे बोराइ बाथौआ गासैबो सुबुंखौ गासैबो समाजखौ मोजाङै दैदेनलांनायाव जाहाथे बोर साबस्रि हरो बेखौनो आङो आसा लादों आरो नोंथांमोननि नैबे चेनेलजोंनो नैबे गोदान बोसोरनि गासैबो सुबुंनिसिम आंनि गोजोन हामलायनाय आरो हामलायनायखौ बावहरनाय थादों आं नलबारिनिफ्राय फैदों गासै फैनानै माबायदि मोनखो मोजाङैनो मोनदों मोजां बेयाव हिरिम्बा बाथौ थानसालियाव फैनानै जोबोर गोजोननाय मोनदों गोदान बोसोरनिबो गासै रायजो राजानिफ्राय आंनिफ्रायबो बोर साबसिननाय थाहैबाय हामलायनाय थाहैबाय हेपि निउ इयार हिसाबै बेनिफ्राय बेहाय माने मानसिफोरा बुंबाय थायो माने बेहाय हिरिम्बायाव जिखिनि बाथौनि नेमखान्थि दङ बेबायदिखौ नोंथांमोना नुदों एकदम मोजां नुदों बेसेबां गासै साबैसे फैदों जोङो गासै 15 जन बिदिबा जों फैदों फुङाव फैदों जों आरो गोदान बोसोर हिसाबै जोङो बेखौ हिरिम्बा बाथौ थानसालिखौ खुलुमनाय हिसाबै आगोलनिफ्राय फैगोन सानदों दिनै फैबाय